कासाराव 210 कौटि बेसेननि हेर'इन जब्द। बराक सेरफांनि कासार जिल्लायाव एसटिएफआ कौटि रां बेसेननि हेर'इन जब्द खालामदों। स्पेशल टास्क फोर्स सुंद'यै एसटिएफ आरो कासार पुलिसआ बिस्तिबारखालि हराव जथाय सिग्रोमनानै 21 केजि हेर'इननि गेदेर कनसाइनमेन्टखौ हमनो हायो। बेजों लोगोसे सासे सुबुंखौ एसटिएफआ हमदों। MZ017204 नम्बरनि गंसे गारिनिफ्राय बोखांनो हादों कौटि रांनि हेर'इनखौ। एसटिएफनि आईजीपी पार्थ सारथि महन्त, कासारनि एसपी नुमल महन्तनि दैदेननायाव बिस्तिबारखालिनि हराव बे अपारेशनखौ खालामदोंमोन। रिपर्ट बादिब्ला नुसुं रायजोनिफ्राय ड्राग्सनि गेदेरथार कनसाइनमेन्ट लाबोनायनि बागै थांनाय 10 सान सिगाङावनो स्ट्रेट सुलुङाव खौरां मोन्दोंमोन। बे रिपर्ट बादियैनो थांनाय हराव सिग्रोमनानै 21 केजि हेर'इनखौ जब्द खालामनो हायो। बबेखानि एसटिएफआ जब्द खालामनो हानाय 21 केजि हेर'इननि बेसेना हादरनाङारि बाजाराव एबा इन्टारनेशनेल मार्केटआव खमैबो 210 कौटि रां जागोन होननानै आईजीपी पार्थ सारथि महन्तआ फोरमायदों। बे जाथायनि बागै पुलिसनि नायबिजिरनायाबो सोलिगासिनो दं। मख'नो गोनांदि कासाराव 210 कौटि रां बेसेननि हेर'इन जब्द खालामनो हानायखौ गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो ससियेल मिडिया एक्सआव लिरदों आरो बेनि थाखाय आसाम पुलिसखौ साबायखर होदों। आसाम सोरखारा गोदानै आरोबाव 50,000 थिसनथाइ होगोन। रायजोनि खामानि गैजायै लाइमोनफोरनि थाखाय मोजां खौरां। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावदों मोजां खौरां। सोरखारि साख्रि नागिरगासिनो थानाय लाइमोनफोरा थाबैनो मोनगोन गोदान खाबु। मख'नो गोनांदि रायजोआव आरोबाव 50,000 गोदान साख्रि फोसावदों गिबि मन्थ्रिया। साख्रिल' नङा, अरुणोदय बिथांखिनि मुलाम्फागिरिफोरनि थाखायबो गिबि मन्थ्रिया मोजां खौरां होदों। शुक्रबारखालि डिब्रुगड़ लकसभा समष्टिनि बीजेपीनि बिजाथि सर्बानन्द सन'वालनि बिसायख'थि फोसावदिंनाय मेलाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बाहागो लानानै माखासे गोनां बाथ्रा आरो बिथांखिफोरखौ फोसावदों। आरो गिबि मन्थ्रिनि बे फोसावनाया रायजोनि साख्रि गैजायै बेकार लाइमोनफोरनो मोजां खौरां होदों। बबेखानि बीजेपीनि बिजाथि सर्बानन्द सन'वालनि फोसावदिंनाय मेलाव गिबि मन्थ्रिया बुंदों दि रायजोआव गोदानै 50,000 मासियाव साख्रिनि थिसनथाइ होगोन। बेजों लोगोसे 2022 मायथाइनि सिगांनो रेशन कार्ड थानाय साफ्रोमबो आइजोफोरनो अरुणोदय बिथांखिनि खाबुखौ होगोन। रेशन कार्ड थानाय नखरनि सासे गाहायनो बीमा एबा इन्सुरेन्स खालामना होनो थाखायबो गिबि मन्थ्रिया खोथा होदों। तामुलपुराव बिपिएफआ स्टीरिं कमिटिनि मावख' बेखेवदों। जानो गोनां लकसभा बिसायख'थियाव दरं अदालगुरि लकसभा बियाबनि बिपिएफ दोलोनि बिजाथि दुर्गा दास बर'खौ मदद खालामनानै शुक्रबारखालि तामुलपुराव बिसायख'थि मावख' एबा इलेक्शन स्टीरिं कमिटि मावख' बेखेवदों। तामुलपुराव स्टीरिं कमिटिनि मावख' बेखेवनाय हाबाफारिखौ लोब्बा लाना स्टीरिं कमिटिनि आफादगिरि गपिनाथ ब्रह्मनि दैदेननायाव मोनसे मेलबो खुंनाय जायो। बे मेलाव तामुलपुर जिल्लानि बिपिएफनि आफादगिरि मनेश्वर बसुमतारी, बारग' एमएलए इमानुएल मोसाहारिजों लोगोसे दोलोनि दैदेनगिरि आरो मददगिरिफोरा बाहागो लादोंमोन। मिथिनो हानाय बादिब्ला बे मेलाव इमानुएल मोसाहारिया बारग' मन्थ्रि चन्दन ब्रह्मनि सायावबो बाथ्रा बुंदों। चन्दन ब्रह्मआ थाबैनो इउपिपिएल दोलोआव जगदान खालामसिगोन होननानै ससियेल मिडियायाव गोसारनाय खौरांनि बागै बिजाथाइ होनानै मोनसे समाव गिबि मन्थ्रिया बिपिएफ आरो इउपिपिएलखौ खौसे जानो खावलायदोंमोन। बे समाव चन्दन ब्रह्मआ अजद होनानै गोरोबलायाखैमोन। दा जुदि गावनो इउपिपिएलआव थाङो अब्ला बेखौ इग' ट्रिप बुंगोन होननानै इमानुएल मोसाहारिया बुंदों। बेनि अनगायैबो लुथिनाय आरो जाख्ल'नायनिफ्राय उदां खालामगोन होननानै बिटिसिनि गादि दखल खालामनाय इउपिपिएल दोलोआ दासिम साबेसे सुबुंखौ जोबथेसालियाव हरखो होननानैबो इमानुएल मोसाहारिया सोंथि सोंदों। चन्दन ब्रह्मआ इउपिपिएलआव हाबसिगोन। बिपिएफनि गागि दैदेनगिरि आरो बारग' मन्थ्रि चन्दन ब्रह्मआ प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएलआव हाबसिगोन। फैगौ 8 एप्रिल खालि चन्दन ब्रह्मआ माखासे मददगिरिफोरजों लोगोसे इउपिपिएल दोलोआव जगदान खालामगोन होननानै ससियेल मिडियायाव खौरां गोसारनाय नुनो मोन्दों। बे समावनो चन्दन ब्रह्मआ खौरांगिरिफोरजों मोगा-मोगियाव साननैसोनि गेजेरावनो गुबै बाथ्राखौ गेबेङै बुंथिगोन होननानैबो नुनो मोन्दों। गुबुन फारसे चन्दन ब्रह्मआ गोनो गोथो जानानै दं। बिपिएफनि मेल मिटिंआव ओंखाराखै बेयो सैथो।
बिथाङा इउपिपिएलआव जइन खालामा साननैसोनि उनाव बिपिएफनि मेलाव बाहागो लागोन होननानै दाबि खालामदों क'क्राझार लोकसभा बिपिएफनि बिजाथि खाम्फा बरगयारिया। नाथाय चन्दन ब्रह्मनि बागै ससियेल मिडियायाव गोसारनाय खौराङा बेसे सैथो बेखौ समाजो खिन्थागोन। मख'नो गोनांदि 2021 मायथाइनि बिधानसभा बिसायख'थियाव इउपिपिएलनि बिजाथि आरो आथिखाल लोकसभा बिसायख'थियाव एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारीनि आखायाव जेननायनि उननिफ्रायनो चन्दन ब्रह्मआ राजखान्थिनिफ्राय आनज्रायनानै दं। चन्दन ब्रह्मआ बिपिएफ दोलोजोंबो मोजां सोमोन्दो लाखियाखै आरो बिथांखौ बिपिएफ दोलोनि मेल मिटिंफोरावबो नुनो मोननाय जायाखै। नाथाय थांनाय दाननैसो सिगांनिफ्रायनो चन्दन ब्रह्मआ इउपिपिएलआव आखाइ हैसिगोन होननानै सावरायनायखौ खोनाबोदों। चन्दन ब्रह्मआ क'क्राझार लोकसभा मासियाव बिजेपि इउपिपिएल एजेपि मित्र दल एबा एनडिएनि बिजाथि जानो हागौ होननानैबो माखासे थाखोआव सावरायजादोंमोन। सरायघाट दालांनिफ्राय बारजुमना सासे लाइमोना जिउ फोजोबना लादों। बुरलुंबुथुर दैमायाव बारजुमनानै सासे लाइमोना गावखौनो फोथैना लादों। शुक्रबारखालि फुङाव गोदान सरायघाट दालांनिफ्राय बुरलुंबुथुर दैमायाव बारजुमदों लाइमोना। रिपर्ट बादिब्ला बे जाथायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो एनडिआरएफ बिफाना जाथायसालियाव थांनानै बुरलुंबुथुर दैमानि बिखायाव रेस्किउ अपारेशन खालामनानै दान्दिसे समनि उनावनो लाइमोननि गोथै सहखौ बोखांनो हायो। बेनि उनाव लाइमोननि गोथै सहखौ पस्टमर्टम आनजाद नायनो दैथायहरनाय जायो। बबेखानि बे खौरांखौ सुजुनाय समहालागै बुरलुंबुथुर दैमायाव बारजुमनानै गावनि जिउखौ फोजोबना लानाय लाइमोनखौ सिनायथिनो हानाय जायाखै आरो मा जाहोननि थाखाय लाइमोना बेबायदि जोबथा थांखि लाखो बेनि बागैबो मिथिनो हानाय जायाखै। जयन्त बसुमतारीया बुंदों चन्दन ब्रह्मनि थाखाय इउपिपिएलनि दरजाया अराय गेवनाय। चन्दन ब्रह्मनि थाखाय इउपिपिएल दोलोनि दरजाया गेवनानै दं होननानै बुंदों क'क्राझार लोकसभा बियाबनि एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारीया। मिथिनो हानाय बादिब्ला शुक्रबारखालि बाक्सा जिल्लानि सदर मसलपुराव एनडिएनि इलेक्शन स्टेरिं कमिटि मावख' बेखेवदों। मावख' बेखेवनाय बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारीया। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव बाहागो लानानै जयन्त बसुमतारीया सोरखारनि जौगाखांआरि बिथांखि मावफुंनाय हाबाफारिखौ फोरमायथिनायजों लोगोसे माखासे गोनां बाथ्राफोर बुंदों। जयन्त बसुमतारीया बुंदों दि नरेन्द्र मदिखौ थामथि खेबनि थाखाय हादरनि गाहाय मन्थ्रि खालामनो जों थियारि जादों। बेनो जोंनि गुबै थांखि। जों क'क्राझार लोकसभा बियाबाव 70% भट मोनना देरहागोना रोखा। बिपिएफनि बिजाथि खाम्फा बरगयारी एबा गुबुन बिजाथिया जेबो फेक्टर नङा। बबेखानि बिपिएफनि दैदेनगिरि आरो बारग' मन्थ्रि चन्दन ब्रह्मनि थाखाय इउपिपिएल दोलोनि दरजाया अरायबो गेवनानै दं होननानैबो जयन्त बसुमतारीया बुंदों।